अमा बेदर जाग्रा मैथा ओंख्रि जाग्रा अनला ओंख्रि जाग्रा बानलु बाथोन जाग्राखाय बुंफ्लांदोंमोन। वाइज डिसिसन होननानै आं सानो। मालाबा प्रमद बर' सारनि महर मोखांखौ नायोबा गावनि बिबानखौ नागारनानै सोरबा सिनियर मानसिनो होगोन बायदि नुहुरो। नाथाय गबिन्द सारा गावनि बिबानखौ लानानै नागारनाय नङा। थैथां आरो नांगौबा सोरखौबा बुख्रुब सुख्रुब खालायनानै आरो गावनि बिबानाव थागोनखौसो गबिन्द सारनि महर मुस्रिखौ नुहुरो। नाथाय प्रमद बर' सारनि महर मुस्रिखौ नायोबा मालाबा रागा जोंफ्लाङोबा गावनि बिबानखौ नागारनानै सोरबा सिनियर मानसिनो होनो हागौ। सानस्लाबहायियाव मानसिफ्रा गोबां बाथ्राखौ अपोज खालामो आरो बिनि थाखाय जोंहा मालाबा खहाबो जायो। प्रमद बर' साराबो गुफुरनि जाथायखौ लानानै गुफुरखौ सेकेन्ड क'क्राझार बानायनांगौ होननानै बुंदोंमोन गारबोनाय समाव। अनला ओंख्रि जाग्रा बानलु बाथोन जाग्रा अमा बेदर जाग्रा मैथा ओंख्रि जाग्रा खारै ओंख्रि जाग्राखाय बुंफ्लाङो नामा? बानलु बाथोन गांजेमा बाथोन सिंखावरि बाथोन जाग्राखाय बुंफ्लाङो नामा? जुजिबोदों। गाबोन हारिनि जेंनाया जुदि सुस्रांजायाबा राजखान्थिखौ गारनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा जोंनि थाखाय। दिनै सोरबाया सानदों नामा जे जोङो राजखान्थिखौ थैनाय थांनायनि थाखाय जानो होनना फैदों होननानै? हारिनि खामानिफ्रा जायाबा राजखान्थिखौ गारनो एक सेकेन्डबो नाङा। भिडिअनि फुथियाव खोनाखाबाय जोबोद बाथ्राया खोनासंथावना सैथो एखे लोगो थानानै बाथ्रा बुंदों गबिन्द सार आरो प्रमद बर' सार। बेबायदि एखे लोगो थानानै मिनिस्ट्रा जुदि बाथ्रा बुङोबा जोबोद खोनासंथावना जायो। नाथाय सम सम गारबोनाय समाव बाथ्रा बुंबोदोंमोन गुफुर हालामखौ सेकेन्ड क'क्राझार खालायगोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर'आ। हागोन ना हाया? आरो लोगोसे सम सम गबिन्द सारा बुङो एक्स एन्ड डिफोरनि थाखाय बिटिसि सरकारा केसनि सायाव फैसा गारगासिनो दं। नाथाय जोङो ससियेल मिडिया आरो माखासे एक्स एन्ड डिफोरनिफ्राय जोङो खोनानो मोनो केसाव थांनो थाखाय उकिलनो होनो थाखाय सोरबा गेदेमाफोरनि खाथियाव थाङोबा खायसे थाखाखौनो हेफाजाब मदद मोना। बुंनानै होनो हागोन ना हाया गबिन्द सार बिटिसि सरकारा एक्स एन्ड डिफोरनि थाखाय केसनि मुङाव बेसेबां थाखा गारखो आरो बेसेबां थाखा मान्थलि गारो आरो बेसेबां बाजेट हमखो? दिल्ली सरकारा हरदों ना आसाम सरकारा हरदों ना बिटिसि सरकारा बाजेट खालायदों एक्स एन्ड डिफोरनि केसनि थारिख मारिनो उकिलफोरनो फिस होनो थाखाय? नाथाय ओरैबायदि गोदाव सोराव जानानै दं एक्स एन्ड डिफ्रा जोबोद गोदाव सोराव जानानै दं। केसाव नुजाथिहैनो हाया। मानो नुजाथिहैनो हाया? आखायाव थाइसेबो रां गैया। कर्ट कासारि थांनो हाया। गावनि केस थारिखखालि थांनो थाखाय नागालेण्ड अरुणाचल गुबुन गुबुन जायगा बे जायगायाव थांनो थाखाय आखायाव थाइसेबो रां गैया। जायफोर 4 लाख करि मोनदों फ्राय बाहाग केस गैयै मानसिया मोनदों। जाय मानसिफ्रा केस गोनां दिनैसिमबो मोननो दंबावो। नाथाय प्रमद बर' आरो गबिन्द जोबोद फाराग। एक्स एन्ड डिफनि जेंनाखौ प्रमद बर' सारा बोरै मोनसिगोन? गबिन्दआ साबैसे मुंख्लं जानाय एक्स एन्ड डिफोरनि न'खराव थांदों? सोर रान्दि जानानै थानाय न'खराव थांदों? बेफोरबायदि दायथ'आ गबिन्दनाव थानांगौ। गबिन्दनाव आरो जिउआव फैसानि बादै जेबो गैया नामा? मानसिनि जिउआव अनलि फैसायाल' मानसिखौ गोजोन होनो हायो नामा? फैसाजोंथ' गोजोननाय जिउ नङा जोंनि जिउआ। जों हारिनि थाखायनो जुजिबोदों। गाबोन हारिनि जेंनाया जुदि सुस्रांजायाबा राजखान्थिखौ गारनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा जोंनि। भिडिअनि फुटेजाव स्पस्ट खोनाखाबाय बानलु बाथोन जाग्रा अमा बेदर जाग्रा मैथा ओंख्रि जाग्राखायनो बाथ्राफोरखौ बुंफ्लाङो। नंगौ गोनां जायोबा राजखान्थिखौ नागारगोन, गोनां जायोबा रायजो राजाफोरनि थांखि बिथांखिखौ लानानै सोमावसारगोन। प्रमद बर'आ दिनैबो बावनो हाया। सोमावसारनायनि माखासे थांखिफोरखौ प्रमद बर' सारा बावनो हाया। नाथाय प्रमद बर' सारा गारबोनाय समाव बुंदोंमोन गुफुर हालामनि जाथायखौ लानानै दिल्लीनि दरजाया गेवजेनदोंमोन आरो गुफुर हालामा सेकेन्ड क'क्राझार जानांगौ। बे बाथ्राया बुंफ्लांनायमोन ना मानायमोन? प्रमद बर'आ बुंदोंमोन गुफुर हालामखौ सेकेन्ड क'क्राझार बानायनांगौ। बे बाथ्राफ्रा बुंफ्लांनाय नामा? ना अमा बेदर जाग्रा मैथा ओंख्रि जाग्रा अनला ओंख्रि जाग्रा बानलु बाथोन जाग्राखाय बुंफ्लांदोंमोन?
बर'खौ जोंहा बुंनांगौ थाया। मानो होनोबा प्रमद बर' सारा रायजो राजाफोरनि बांसिनै साननो गोनां आरो फरायसाफोरनि बांसिनै साननो गोनां, जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि बिथांमोननि बांसिनै साननो गोनां। नाथाय गबिन्द सारखौ जोंहा बुंनांगौ बायध'था जायो। सानसेबाबो साननैबाबो जों एनडिएफबि आफादाव नांनानै फैदों। गबिन्द सारा सम सम बुङो एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय बिटिसि सरकारा थाखा फैसा गारगासिनो दं। बेसेबां गारदों बिनि बाजेटखौ रायजो राजाफोरनि खाथियाव बुंनानै होनो हागोन नामा? दिल्ली सरकार, आसाम सरकार, बिटिसि सरकारा एक्स एनडिएफबिफोरनि केसनि मुङाव बेसेबां बाजेट हमदों आरो बिटिसि सरकारा बेसेबां बाजेट हमदों बेखौ बुंनानै होनो हागोन ना? बुंनानै होनो हागोन ना हाया गबिन्द सार? नाथाय जों खोनायो जायफोर केस गोनां नागालेण्ड, अरुणाचल, गुबुन गुबुन स्टेटआव आरो गावनि जायगायाव गावनि केस थारिख खालि मानो थांनो हाया? गावनि नुजाथि हैनांगौ थारिख खालि मानो थांनो हाया? आखायाव थाइसेबो रां गैया। जोबोद गावनि गथ' गथायनि फरायनाय, गावनि न'खरनि जानाय, गावनि आखायाव थाइसेबो रां गैया। आरो जायफोर 4 लाख करि मोन्दों, जायफोर बांसिनै मोननाय मानसिफ्रा बांसिनानो केस गैयै। जायफोर बांसिनै 4 लाखखौ मोनाखै बिथांमोना केस गोनां मानसियानो बांसिन। दा जोबोद माखासे गावनि केस थारिख, हाजिर जानांगौ थारिखआव थांनो हाया। आखायाव थाखा फैसा थाइसेबो गैया। सोरबा गेदेरमाफोरनि खाथियाव थाङोबा थाइसे थाखाबो हेफाजाब मदद हरा होननानै जों खोनायो। नाथाय गबिन्द सारा सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों एक्स एनडिएफबिफोरनि मुङाव बिटिसि सरकारा थाखा फैसा गारगासिनो दं। नाथाय जायफोर केस गोनां गावनि थारिख, गावनि नुजाथि हैनांगौ थारिख खालि मानो थांनो हाया? बेफोरनि जेंनाखौ मानो गबिन्द सारा खोनासङाखै? आनला खानला बानलु बाथोन जाग्रा, मैथा ओंख्रि जाग्रा, अनला ओंख्रि जाग्रा, थास' आथिं जाग्रा, खारै ओंख्रि जाग्राखायनो बर'फ्रा बुंफ्लाङो नामा? बुंफ्लाङो नामा? प्रमद बर' साराबो सानसे समाव बुंदोंमोन गुफुर हालामखौ सेकेन्ड क'क्राझार बानायनांगौ। सेकेन्ड क'क्राझार बानायनो हागोन ना हाया प्रमद बर'आ? बेबो बुंफ्लांनायसो नामा? नाथाय प्रमद बर' सारा सोरनि थाखाय बांसिनै हर सान खस्थ' खालायदों? रायजो राजाफोरनि थाखाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बांसिनै खस्थ' खालायगासिनो दं, बेखौ नुदों। नाथाय प्रमद बर' सारखौ जोंहा बुंनांगौ एसेबां मानि थाया। गबिन्द सारा एखे लोगो हाग्राबारियाव थाबोदों, लोगोफोरजों खस्थ' खालायफादों, गावबो जेल जाबोदों। मानो बुजिया? ओरैनो बिटिसि सरकारा उकिलनि फिस हरदों, जायफोर केसनि थाखाय थाखा फैसा गारगासिनो दं। बेसेबां बिटिसि सरकारा बाजेट लादों बेखौ बुंना होना सिदा सिदि, माने बुंनानैबो होनो हाया। थाखा फैसानि लब गैया, गादिनि लब गैया। नागार, प्रमद बर'आबो नागार, गबिन्दआबो नागार। मेल्ला सिनियर मानसि दं, मेल्ला गोरों मानसि दं बिटिसि बिटिआरखौ सालायनो थाखाय। प्रमद बर'आबो गोनो गोथो मोनोबा गावनि बिबानखौ नागार। मालाबा मालाबा प्रमद बर' सारनि महर मोखांखौ नायोबा गावनि बिबानखौ नागारनानै सोरबा सिनियर मानसिनो होगोन बायदि नुहुरो। नाथाय गबिन्द सारा गावनि बिबानखौ लानानै नागारनाय नङा। थै-थां आरो नांगौबा सोरखौबा बुख्रुब सुख्रुब खालायनानै आरो गावनि बिबानाव थागोनखौसो गबिन्द सारनि महर मुस्रिखौ नुहुरो। नाथाय प्रमद बर' सारनि महर मुस्रिखौ नायोबा मालाबा रागा जोंफ्लाङोबा गावनि बिबानखौ नागारनानै सोरबा सिनियर मानसिनो होनो हागौ। गबिन्द सारनि महर मुस्रिखौ नायोबा सोरखौबा बुख्रुब सुख्रुब खालायनानै आरो फैगौ गावनि गादियाव थाफिनगोनखौ जों नुहुरो। गाव गावनि बिबानखौ नागारनो हायोबा मोजां जागौमोन प्रमद बर' सार आरो गबिन्द सारा।